खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 दिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, साना उसाव बादावजों बारलांगोन, खामानिफोरा आद्रा थाजोबगोन, लोगोफोरखौ लोगो हमनायनि थांखिया फैमाल जागोन। वृष राशि, आंगो लोगोआनो सुथुर जागोन, जेरावखि थाङा सोफै सोफै खालामजागोन, खैफोदाव खोख्लैनो हागौ। मिथुन राशि, सिखिरि सुबुंफोरजों जेराव मेरावनो लाजि फोनांजानो हागौ, थासारिखौ नायनानै बाथ्रा बुंनांगोन, खुगाखौ हमथानानै सोलिनांगोन। कर्कट राशि, गोरिबफोरनो दान होयोब्ला जाफुंसारनाय मोनगोन, बिमा बिफानि गोथार अननाय मोनगोन, गाहाम सान। सिंह राशि, बिसिजों सन्देह खालामजागोन, नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, साना गाज्रियै बारलांगोन। कन्या राशि, समाजाव मोजां मुं मोनगोन, सिखिरि सुबुंजों बाख्नाय जागोन, मोजां मुं गोसारगोन। तुला राशि, बदनाम मोनगोन, नंखाय दायनि थाखाय साजा मोननांगोन, गोसोआ बायफ्लेगोन। वृश्चिक राशि, आय गोनां सान, फालांगियाव मुलाम्फा जासोगोन, धोन आरजिनानै लानो हागोन। धनु राशि, धोरोमनि खामानियाव मुखुब जानानै थागोन, गिदिर फुजा होनांनो हागौ, देहाखौ मेंनाय मोनगोन। मकर राशि, जेंना गोनां सान, गाज्रि जाथाय जानो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। कुम्भ राशि, सोमोन्दो गावस्रानो हागौ, मोजां मोनलायनायाव जेंना नुजाथिगोन, गोसोआ बायफ्लेगोन। मीन राशि, मोजां खाबु आखायाव फैगोन, थांखि फारसे सौहैनो हागोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।